गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। आंनि मुङा मुस्रि रमेन बर'। दिनै जोंनि प्राइम 24 हेडलाइन खौरां बिजोंनि मोगामोगि लानाय हाबाफारियाव जोंजों लोगोसे दङ धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सासे मुंदांखा फावखुंग्रि आब' लिपिका ब्रह्म। जों दिनै बिथांजों दान्दिसे मोगामोगि लागोन। दा गिबियावनो जोंनि प्राइम 24 हेडलाइन नखरनि जानानै आब'खौ बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो आं बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो प्राइम 24 हेडलाइन्सनिसिमबो आं साबायखर बावहरबाय जिहेतु फंबायमोना दिनै आंनि गिबि न'आव फैनानै आंनि इन्टारभिउ लाफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। आब'आ आब'नि आबुं सिनायथिखौ होनो हागोन नामा? लोगोसे आब'नि जिथु सोलोंथाइनि हार, आब'आ बेसेबांसिम फरायनाय आरो लोगोसे आब'आदि दा सासे मुंदांखा फावखुंग्रि, बे फावखुंग्रि जानो थाखाय आब'आ माबाफोर क्लासिकेल डान्सफोर बिदिनो मिउजिकफोर बिदिनो क्लासफोर लादोंमोन नामा? जेरै मिउजिकेल क्लास होनबाथ' आं बिदि जेबो दिनैसिम कचिं बा बेफोरबायदि कर्स लाफेराखै, एक्टिंनियानो हक बा डान्सनियानो हक। जिहेतु आङो उन्दैनिफ्रायनो बुहुद माने मोसानाय बा एक्टिंनि फारसे आंहा बुहुद इन्टारेस्टेड मोनहा। जेब्ला स्कुलाव फरायोमोन आङो होमबाना जेरै टिचार्स डेनि प्रग्राम बा कालचारेल प्रग्राम जायोमोन होमबाना आं जोबोद पारफर्म खालायनो माने जोबोद इन्टारेस्टमोन आरोना। दिनैसिम स्कुलाव बुंनो थाङो जे जेब्लासिम कालचारेल प्रग्राम जादोंमोन दिनैसिम मोनसेबो हयथ' कालचारेल प्रग्राम बारग'वाखै जेराव आं पारफर्म खालामाखै। हयथ' सिंगल डान्स बा ग्रुप डान्स बा मन' एक्ट बा फेन्सि ड्रेस बेफोरबो माबा मोनसे नङा माबा मोनसे आं पारफर्म खालामबोखादोंमोन आरोखि। आरो आं दा ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनानै दा इक'नमिक्सआवहाय मास्टार डिग्रि खालामगासिनो दङ आन्डार डिब्रुगड़ इउनिभारसिटि। बेनोसै। फोरमायनायनि थाखाय आब'निसिम साबायखरखौ बावहरबाय। आब'आ दिनै जोंनि बर' सावथुन मुलुगनि सासे बयजोंबो मोजां मोनजानाय मुंदांखा फावखुंग्रि। दा बे हिसाबै आब'आ गिबियै बबे सावथुनाव फाव खालामजेनदोंमोन आरो माब्ला? जाय सावथुननिफ्रायनोखि आब'नि जिथु सावथुन मुलुगाव केरियार दानाया जागायजेनदोंमोन आरो। आंनि बे सावथुन मुलुगावहाय आंनि केरियारा 2013निफ्राय जागायदोंमोन आङो। जेब्ला आं आंनि मेट्रिकुलेसन एग्जामखौ जेब्ला कमप्लिट खालामो, जेब्ला आं हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव दंमोनहाय। आं सिगाङावहाय जेबो बिदि सानाखैमोन जे आं बे प्रफेसनाव फैगोन होननानै। दा आं बेखौ आंनो साडेनलि माने बे अपरचुनिटिखौ आं मोननाय जादों आरोखि। आंनिनो न'निनो जायो, आंनि बिदा प्रबिन बर' होननाय, बे सासे मुंदांखा डिरेक्टर प्लास प्रडिउसारबो। बिथांनि प्रडाक्सनावनो आङो फार्स्ट मोदैनि बाना होननाय सिगाङावहाय जोंनि बे सानजारि नोगोरनिनो माने प्रडिउस खालामनाय बे मोनसे मुभिमोन। स' बेहाय आं गिबियावनो बेयाव खामानि मावनाय जादों आरो। बे बांद्राय बेयाव नाम खामायनो हायाखैबाबो बे आंनि एक्टिंनि जिथु क्वालिटि बेखौ नुनानैहाय आङो बेलेगाव बा बेलेगनि प्रडाक्सनावहाय जोबोद अपरचुनिटि मोनदों। स' गिबियावनो आं बिथांनिसिम आदा प्रबिननिसिम जोबोद साबायखर बावहरो जे बिथाङानो आंखौ जे फार्स्ट माने बे इन्डास्ट्रियावहाय लाबोदोंमोन आरोखि। ओरैनो मोदैनि बाना बे सावथुना माब्ला ओंखारदोंमोन? बे मोदैनि बाना सावथुना 2013आवमोन। 2013। औ, बेनो आंनि गिबिनि फार्स्ट मुभिमोन आरो जेराव आं फार्स्ट आगान होदोंमोन सावथुन मुलुगावहाय। माने आब'आ जेब्ला मेट्रिक आनजादखौ पास जादोंमोन बै बोसोरावनो आब'आ माने फिल्म इन्डास्ट्रियाव हाबजेननो थाखाय खाबु मोनदोंमोन। खोब मोजां। आब'निसिम आरोबाव मोनसे कुइसन सोंबावनो सानबाय। दासिम आब'आ बर' सावथुन मुलुगाव मोनबेसे सावथुनाव फाव खालामखो? 2013निफ्राय लानानै दिनै 2019सिम बुंनो थाङोबा आङो 14 to 15सो जाबाय आरोना मुभिसआ। आरो माखासे एसामिस आङो मेथाइ भिडिअ मिउजिक भिडिअआवबो खामानि मावदों आरो बर'ल' नङा आं मिसिङावबो खामानि मावबोदों। स' गासिखौबो जुदि साननोबा 14 to 15 जादों मुभिया। दा आब'आ 2013 मायथाइयाव गिबियै सावथुन मुलुगाव आगान होजेननानै दिनै 2019सिमहालागैनो बे सम खोन्दोआवनो खमैबो आब'आ 14 बा 15 बिसिनि मुभिखौ बर' सावथुनखौ खालामबाय। दा बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां खौरां। दा आब'आ मिसिं फिल्मबो खालामदों होननानै बुंदों। दा मिसिं फिल्माव बबे सावथुनाव आब'आ फाव खालामदों? फिल्मनि नामा मा आरो बेनि डाइरेक्टरा सोर? आब'आ बुंनो हागोन नामा?
मिसिं फिल्मानो जादों बेनि टाइटेलानो आयां जिलिमोन आयां जिलिनि डिरेक्सनखौ होदोंमोन दिनेश कामान होननाय बे बिथाङाबो बहुत मुंदांखा डिरेक्टर सासे बिथाङा गहपुराव जितु जा प्रबिन बसुमतारी होननाय बिथांनि बेहायबो बर' मुभि दायनाया सोरखौबो बिथाङा डिरेक्सन होदोंमोन आरो बेहाय आदा प्रबिननि प्रडाक्सनावबो बिथाङा फैनानै हादान होननाय मोनसे सिनेमा जेराव आंबो दंफायोमोन आरोखि आंबो कास्टिंआव दंमोन स' बेहाय बिथाङा डिरेक्सन होनायावहाय आंनि एक्टिं क्वालिटिखौ नुनानै माने गावनि प्रडाक्सनाव लांनो माने आंनो अपरचुनिटिखौ होदोंमोन आरो एप्रच खालामदोंमोन होमबाना बिथांनि बे आयां जिलि होननाय टाइटेलनि मुभियावहाय आं खामानि मावदों बे मिसिं सावथुना आयां जिलि मिसिं सावथुना माब्ला ओंखारदोंमोन मिसिं बे मुभिया 2014 मोनदां आं एक्जेक्टलि 2014 to 15 बे मायथाइनि गेजेराव बावगारबाय औ बावगारबाय कनफिउज आब'आ बर' सावथुनाव फाव खालामबाय मिसिं सावथुनाव फाव खालामबाय दा आसामिस सावथुनाव फाव खालामदोंना खालामाखै आब'आ एसामिस सावथुनाव होनबा सावथुनावथ' दिनैसिम आं खालामफेराखै नाथाय मोनसे मिउजिक भिडिअ खालामदोंमोन आं एसामिसाव आरोखि ओमफ्राय दा रिसेन्टलि मोनसे खबर रं चेनेलावहाय मोनसे सिरियेलनि थाखायहाय मोनसे कन्ट्रेक्ट साइन खालामदों आङो जोङो बहुद थाबैनो खामानि मावगोन बेहाय खोब मोजां आब'आ दिनै सिरियालावबो फावखुंग्रि महरै फाव खालामनो थाखाय सुबिदा मोनदों ओरैनो आब'नि मिथिनायाव बेनि शुटिंआ माब्लानिफ्राय जागोन बायदि माब्लानिफ्राय माने दाथ' गासिबो थिग थाक खालामगासिनो दं बिथांमोना हल द टिमानो बे नेक्स्ट इयारनिफ्राय स्टार्ट जानो गोनां आब'खौ दिनै जोंनि सावथुन मुलुगाव सासे मुंदांखा फावखुंग्रि हिसाबै जों बयबो सिनायो गेदेर उन्दै गेदेर गोलाव गासिबो जों सिनायो दा आब'आ दिनै बेबायदि सिनायजानायनि आन्दोआव आब'दि सासे मुंदांखा फावखुंग्रि जानो हाबाय बेनि आन्दोआव दङ आब'नि नाजानाय जुजिनाय माखासे हाबा मावनाय दा आब'आ माबायदि नाजानायनि गेजेरजों जे दिनै सासे जाफुंसार फावखुंग्रि जानो हाखो नाजानाय होनबा जेरै जोङो बे प्रफेसनाव फैनायाव जेरै स्ट्रागल खालामदोंमोन बिदिथ' जेबो एफा बिदि स्ट्रागल खालामनाङाखै जिहेतु माने जेराव कचिं लायाखै बाट स्टिल बे मोनसे टेलेन्ट मोनसे दंमोन आरोखि गावनि टेलेन्टखौहाय आं मारै इउटिलाइज खालामनो रोंदों बेनो आरो खोथाया कि आरो जों शुटिं टाइमावथ' मोजां गाज्रि एक्सपिरियेन्सआथ' गासिनावबो थाखायोखा आरो बिनि गेजेरजोंनो आंनि सेस्था खालामनायजों आरो लोगोसे डिरेक्सन होनायनि डिरेक्टर बिथांमोना जेरै आंखौ हेल्प खालामदों जेरै स्क्रिप्टखौहाय जों एक्टिं खालामनायनि सिगां जेरै एक्सप्लेनेसन खालामनानै होयो स' बिथांमोनाबो जोबोद हेल्प खालामदों आरो बिनि गेजेरावहाय फोरमायनायनि थाखाय आब'निसिम साबायखर बावबाय देग्लाय आब'आ मा मा सावथुनाव फाव खालामदो बे बोसोराव बे बोसोरावहाय आंहा एसे आङो जेरै प्राइभेट कम्पानियावबो दा मावगासिनो दं नालाय बेनि गेजेरजोंनो बिजि शेड्युलनि गेजेरजों टाइम बरननानै आङो हायनामुलि 7 सिरिसाव आरो बे सिनायथि बर' मुभियाव बेयाव आइटेम सं मोनसे खालामनाय जादों बे मोननैयानो जिहेतु सिनायथि सावथुन बे सावथुनखौ माब्ला रिलिज होनाय बा आरो बिनि डाइरेक्टरा सोर सिनायथि मुभिया सेप्टेम्बरनि 15 तारिख जेरै सेप्टेम्बर 15आव रिलिज जादोंमोन आरो बिनि डिरेक्सनखौ होदों फुंबिलि होननाय आंनिनो आंगो लोगो जायो बे डिरेक्सनाव स' हि इज ए भेरि ग्रेट डिरेक्टर एस बेनो बिनि गिबि मुभिमोन जेराव बे डिरेक्सन होदों बाट गिबि मुभि हिसाबै बे बहुत मोजां मावदों होननानै आं सानो आरोखि माने बिनि खामानिनि क्वालिटिफोरखौ नायनानैहाय माने जोबोद गोरों गोरा आरोखि बे मोजां डिरेक्सन होयो साबायखर थाबाय आब'निसिम आब'आ थांनाय 2013 मायथाइनिफ्राय दिनै देग्लाय 2019 मायथाइसिम खमैबो 14 बा 15 सावथुन बानायबाय दा बे सावथुननि गेजेराव आब'नि बयनिख्रुइ साबसिन मोजां मोननाय सावथुना मा बयनिख्रुइ साबसिन मोजां मोननाय सावथुन होनबा आङो गासिबोथ' मोजाङानो बाट स्टिल एमंग देम रेगा 1986 होननाय मोनसे मुभिमोन जितु पंकज लाहारी आदानि डिरेक्सनाव मुभियामोन
स' बेहाय आं खामानि मावनानै जोबोद मोजां मोनदों आरो स्क्रिप्टआबो जोबोद मोजांमोन आरो खामानि मावनानैबो जोबोद एन्जय खालामदोंमोन आरोखि दा बे रेगा 1986 जितु जायखौ पंकज लाहारिया डिरेक्सन खालामदोंमोन दा बे फिल्मनि जितु सल' बे मानि सायावमोन ओरैनो रमान्टिक जेनेबा पलिटिकेल बबे मोनसेनि सायाव सोरजिनायमोन बेनि सल'आ बेनि सल' होनबा गासिबो मिक्सड आपमोन जे दुखुबो दंमोन बा रमान्टिकबो दंमोन आरो एक्सन मुभिबोमोन आरो बे पुराना जितु जुगनि बर' माने माहारिफ्रा मारै गोदो गोदायनिफ्राय खस्थ' खालामनानै हादानाव थानानै जेरै माबाबोदों बेनि सायावमोन आरो माने गासिबो मिक्सार गासिबो मिक्सार जेनेबा बेयावनो पलिटिकेलबो हाबबाय बेवहायनो रमान्टिकबो हाबबाय बेयावनो माखासे जोंनि ससियेल इभेन्ट्सफोराबो हाबजोब्बाय आरो एक्सनबो हाबबाय आरो गासिबो दंजोबोमोन आरोखि आब'आ दिनैसिम गोबां फिल्म बानायबाय दा गोबां फिल्मफोरावनो आब'आ सासे फावखुंग्रि हिसाबै गाबनाय मिनिनाय रंजानाय गोबां फाव खालामबोबाय दा दिनै आब'आ नों मोजां मोननाय जायखिजाया मोनसे बेस्ट डायलग जोंनो बुंनानै फोरमायनो हागोन नामा बुंनानै दिन्थिनो बेस्ट डायलग होनोबाथ' जोबोद मोजां मोजां डायलगसानो दं बाट बिनि गेजेरावनो आंनि सबनिख्रुइ बेस्ट डायलगानो जेब्ला आङो माने जेब्ला डायलगखौ डेलिभार खालामनो मोजां मोन्दोंमोन होनबा आं बर'नि मोनसे डायलग जिहेतु आङो आदा सुकबिरखौहाय रायोमोन आरो आदा सुकबिरनि नामा जोहोलावमोन स' बेनि डायलगानो जाहैबाय हाजों अख्रांजों माब्लाबाबो गोरोबनो हाया जोहोलाव नों बायदि थाइसे थाखा गैजायै निखावरिया आंनि लाइफआव मा गोजोननाय होगोन बिदिमोन आरोखि डायलगा थारैनो डायलगा जोबोद मोजां सावथुनाव जेरै दा जिहेतु जोंनो दिन्थिनाय बेबो एखेबारे सेम आरो दा जोबोद मोजां जादों आब'नाव आरोबाव मोनसे कुइसन सोंबावनोसै जेब्ला सावथुनाव फाव खालामो दा बे सावथुनाव फाव खालामनाय समाव डाइरेक्टरफोरा थिननाय बायदियै गोबां मोजां गाज्रि रल बा एक्टिं खालामनांगौ जायो दा बेबायदि मोजां गाज्रि रल एक्टिं खालामनायाव आब'मोननि न'खरनिफ्राय बा सार मेडाममोननिफ्राय माबाफोर बादा हेंथा बिदि मोनदोंमोन नामा बिदि बुंनो थाङोबाथ' दिनैसिम बिदि बादा होनाय बिदि सिटुवेसना फैफेराखै खारन जेब्ला आं अबेबा मुभियाव जेब्ला खामानि मावनायनि सिगां गासिबो स्क्रिप्टनि डिटेल्सखौहाय स्ट'रिया मा जागोन बेस्ड अन वाट बा केरेक्टारा मा जागोन बा सिनफ्रा गाज्रि सिन दं नामा बा सिनफ्रा मारै मारै बिदिखौथ' एक्सप्लेनथ' खालामनानै हरखायोखा जोंनो स' बिनि गेजेरावनो दिनैसिम जेसेबांखि मुभि आंखौ अफार खालामदों बेयावहाय आं दिनैसिम बिदि बादा होजानाय बा रायजोफोरजों बाजानाय बेफोरबायदि जिखुनु सिन अफार खालामफेराखै स' बिनि थाखायनो आंनि न'खरनि फारसे बा रायजोफोरनि फारसे माने रिलेटिभसनि फारसेबो बिदि बाजानाय खुनु बिदि सिटुवेसन जाफेराखै आरोखि दिनैसिम बर' सावथुन एबा फाव खालामबोनाय सावथुनफोरनि गेजेराव आब'नि साबसिन मोन्दांथि एबा बेस्ट ममेन्टआ मा बेस्ट ममेन्ट होनोब्लाथ' मेरला लाइफआव बेस्ट ममेन्ट दङ बाट बिनि गेजेरावनो मुभियाव मावनानैहाय आं बेस्ट एचिभ जिथु खालामदों होनबा आं जेब्ला फार्स्ट एवार्ड जेब्ला प्रग्राम जादोंमोनहाय बेयाव बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ जेब्ला मोनो होमबा आं जोबोद खुसि मोन्दोंमोन माने आं मालाबाबो एक्सपेक्ट खालामाखै जे माने आं एवार्डखौ मोनगोन होननानै बाट स्टिल माखासे आंनि डिरेक्टरफ्रा होनदोंमोन आरोखि जे एसे आसा दङ बाट आं मालाबा एक्सपेक्ट खालामाखै बिनि थाखायनो आं एवार्ड प्रग्रामावबो माने आं थांनाय जायाखैमोन एटेन्ड जायाखैमोन आंनि एवार्डखौ बेलेगासो रिसिभ खालामनानै लाबोनाय जादों स' बे आं सानोखि बेयाव जुदि आं एटेन्ड जानो हायोबा स' बेखौ आं बांसिन माने फिलखौ लानो हागौमोन होननानै आं आसा थादों आरोखि बेयाव आब'आ बेस्ट एक्ट्रेस एवार्ड बेखौ मोननो हादों बे एवार्डखौ माब्ला मोनदोंमोन आरो मा सावथुननि थाखाय बे जोंनि एवार्ड प्रग्रामा जोंना 2015आव जादोंमोन आरो आं हादान होननाय मुभिनि थाखाय मोनदों आरो बे हादानखौ डिरेक्सन होदोंमोन जोंहा आंनि बिदायानो प्रबिन बर' होननाया जिहेतु आं सिगाङावनो बुंखादों बिथांनि बिखय जिहेतु जोंनि बर' सावथुन मुलुगा एसेबां जौगासारनाय नङा दिनै जोङो बर' सावथुना गुबुन गुबुन सावथुनफोर जेरै आसामिस हिन्दी बेफोरबायदिजों दिनै कम्पेयार खालामजाया माने रुजुजाया अलरेडि बिथांमोना गोबां दावगाखानायखा
दा बे हिसाबै आब'आ गोबां सावथुनफोराव फाव खालामबोदों सासे फावखुंग्रि हिसाबै आब'नि जिथु सावथुन मुलुग बेनि फारसे आब'नि जिथु नोजोरा गुवार दा आब'आ सासे फावखुंग्रि हिसाबै बेनि सायाव मा सानो माबायदिबा जोंनि बर' सावथुन मुलुगा जौगागोन होननानै आब'आ सानो आं सासे दिनै बर'नि सासे फावगिरि जानानै आंबो सासे बर' जानानै आं बेखौनो हास्थायखागोनखि जे जोंनि बर' सावथुन मुलुगाबो एसे डेभेलप जाथों बा जौगाथोंखौ आरो बेबो नङा जे जोंनि सावथुन मुलुगा गोग्लैसोनानै दं बा बिदिबो नङा जोंनि बर' सावथुन मुलुगाबो उन जानानै थायाखै डेभेलप जागासिनो दङ आरो बिनि सायावनो आं बेखौनो बुंनो सानोदि आरो डेभेलप जागोन आरो जानांगोन आरो बे जागोन ना मारै जागोन जोंनि रायजोफोरनिफ्रायबो एसे हेफाजाब मोननांगोन जोंथ' सावथुनफोरखौ बर'नो जोंनि प्रडिउसारफोरा जोबोद थाखा गारनानै बर'नो नाथाय बेखौ प्रफिटखौहाय मोनफिनबासोलाय जों कन्टिनिउ खालामनो हागोन नङा होमबा नङाबा दिनै सासे गाबोन सानै बिदि प्रडिउसारफ्रा जेब्ला लस जालांबाय थायो होमबानाथ' गोमालांगोन सावथुना स' आं रायजोफोरखौबो बेखौनो खावलायनो सानोदि नोंथांमोनाबो नाय आरो बर' सावथुन मुलुग जौगानायाव एसे हेफाजाब हो आरो आङो गभर्नमेन्टनिफ्रायबो मोनसे रिक्वेस्ट खालामनो सानोखि जिहेतु जोंहा कालचारेल डिपार्टमेन्ट मोनसे दंखायो स' माने गभर्नमेन्टनिफ्रायबो जुदि जोङो एसे सावथुन मुलुग जौगानायाव जुदि एसे हेल्प मोनोबा माने जोबोद जौगानो हागोन होननानै आं सानो आरो दा बर' सावथुन मुलुगा जौगानोब्ला फारसेथिं जोंनो सरकारनि अननाय नांगोन रायजो राजाफोरनिबो अनसायनाय नांगोन दा बिदि गासैनिबो अनसायनाय मदद होलायनायनि गेजेरजोंसो जोंनि सावथुन मुलुगा जौगागोन होननानै आब'आ सानो आरोखि जोंनि गेजेरनिफ्रायबो दा जाखांफुनाय गोबां लाइमोनफ्रानो फावखुंगुर बा फावखुंग्रि जानो दिनै नाजानायखौ जों नुबाय थादों गोबां गोसो गुदुं जोंनि गेजेराव लाइमोनफोर दङ जायफोरनोखि बेबायदि सावथुन मुलुगाव हाबनो गोसो दङ दा बैसोरबायदि लाइमोनफोरनि थाखाय जाखांफुनाय फावखुंग्रिफोरनि थाखाय आब'आ मा मेसेज होनो सानो दिनै आंल' नङा आं बायदि जोबोद टेलेन्टेड आर्टिस्ट दं जोंनि बर' सावथुन मुलुगावनो आरो ओंखारगासिनोबो दं जोबोद टेलेन्टेड आर्टिस्टफोर ओंखारगासिनो दं गोरों गोरा माने ओंखारगासिनो दं आरो आं बिथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानोदि बिथांमोना दोनथ'नाङा माने जुदि टेलेन्ट दंबा बेखौ इउटिलाइज खालाम अपरचुनिटिया फैबाय थागोन अपरचुनिटिया सानफ्रामबो नोंनि दरजायाव नक खालामगोन नों बेखौ एक्सेप्ट खालामनो हानांगोन बा आरो बेनि लोगोसे खालि शुटिंजोंल' नङा नोंहा एजुकेसनखौ फारसे नोंहा लांफानांगोन खारन एजुकेसनानो बहुद इम्परटेन्ट बुस्थु नङा होमबा स' आं बेखौनो बुंनो सानोदि जुदि टेलेन्टआ दंबा इउटिलाइज खालाम आरो बेजों लोगोसे फरायनायखौबो लांफा दा फरायनायजों लोगोसे जायफोर लाइमोनफ्रा दिनै फावखुंग्रि जानो गोसो दङ बिथांमोना गावसोरनाव जाखिनि टेलेन्ट दङ बेखौ बाहायबाय थानांगोन दिन्थिबाय थानांगोन दा बे दिन्थिबाय थायोब्लासो बिसोर मोनसे समाव सावथुन मुलुगाव गोजौ थाखोसिम गाखोनो हागोन आरो दा बे आब'आ फोरमायनायनि थाखाय आब'निसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा जोबथारनायाव आब'आ गोबां सावथुनावनो गाबनायनि फाव खालामबोदों लोगोसे बिदिनो मिनिनायबो फाव खालामबोदों दा आब'नि जिथु गाबनाय जिथु मिनिनाय बियो जोबोद मोजां जायो दा आब'आ जोंनो खेबसे गाबनानै दिन्थिनो हागोन नामा गाबनानै दिन्थिनाय दा माबा मोनसे दुखु फिलखौ लाबोनांगोन जितु आं एक्टिंनि मोनसे माने टेकनिक देखायनि आरो अन केमेरा मारै गाबो नोंनि जिउआव जानाय माबा मोनसे जाथायखौ नों फिल खालाम सिङाव जास्ट सिटुवेसनखौ माने फिल खालाम आरो बै समखौ गोसोखां ओमफ्राय होमबानो नोंसोरो माने उइदाउट ग्लिसारिन बा उइदाउट माने मा एकदम अरिजिनेल गाबनो हायो आरो बे दा आंनो अन केमेरा मोदै बगाबो जानो हानाय बाट स्टिल आं ट्राइ खालामगोन आरो जोहोलाव आंखौ निमाहा होदो आं दासो बुजिबाय बर'आ जेब्लायबो बर'खा मालाय हारिया जोंखौ मालाबाबो गनायखाया जोहोलाव आंखौ निमाहा होदो थारैनो जोबोद मोजां जादों आब'नि गाबनाया थारैनो मोदै गवाखैब्लाबो एकदमबारे रियेल थारमाने गाबमारनाय बायदि आब'खौ नुथारदों दा बेनि गेजेरावनो आब'आ गाबनानै दिन्थिबाय लोगोसे खेबसे आब'नि गोसो बायदियै मिनिनानै दिन्थिदो
खनसे गाबलाय खनसे मिनिलाय सिगाङाव मिनिगौमोन आं दा मिनिनायखौ होनबा आं एसे रमेन्टिक स्माइल होगोन जिहेतु आं जेरै हायनामुलि 7आव आदा मेन्डेलाखौ नुबा जेरै स्माइल होयो बेखौ होगोन दे दादा नाय थेंक इउ जोबोद मोजां जादों थारैनो जोबोद बाख्नायथाव आब'नि माखासे एक्टिंफ्रा दिनै जों आब'नि न'आव फैनानै आब'जों मोगा-मोगि गोबां बाथ्रा सावरायबाय माखासे सावथुन मुलुगनि सोमोन्दै गोबां बाथ्राबो जों सावरायनाय जाबाय दा बे समाव आब'आ जोंनि प्राइम 24 हेडलाइन चेनेलनि सोमोन्दै मा बुंनो सानो आङो दिनै प्राइम 24 हेडलाइन्सनिसिम जोबोद साबायखर बावहरबाय जे फंबायमोना दिनै आंनि न'आवनो फैनानै आंनि इन्टारभिउ लाफैबाय आरो आं जोबोद प्राउड फिल खालामो जे जोंनि नोगोरावबो जोंनि सिमेन्ट सापरियावबो जे मोनसे निउस चेनेल नोंसोरो मोनसे बरनबाय स' बिनि थाखायनो आं जोबोद साबायखर बावो नोंथांमोननिसिमबो आरो आं रायजोफोरनिसिम बेखौनो खावलायनो सानोदि फंबायमोननि चेनेलखौ अनसाय आरो लिंकखौ मोनोबा शेयार खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालाम चेनेलखौ थेंक इउ आब'निसिम साबायखर जासिबाय दिनैनि बे मोगा-मोगि लानाय हाबाफारियाव आब'आ गावनि बेसेन गोनां समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंजों सावरायनायाव बाहागो लाबाय जोंनि साननायखौ जाफुंहोबाय बेनि थाखाय आब'निसिम फिन रोजा रोजा साबायखरखौ बावबाय लोगोसे दिनैनि जोंनि प्राइम 24 हेडलाइन निउस चेनेलनि जिहेतु मोगा-मोगि लानाय हाबाफारि बेखौबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों